खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 27 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि पान्जामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोब्राब नाजानायनि गेजेरजों मोजां फिथाइ मोनफुंनो हागोन। जिउआव दावगालांनो खाबु मोनगोन। गाहाम सान। वृष राशि नखराव दावराव दावसि जागोन। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। जेंना गोनां सान। मिथुन राशि सुथुरा जेरैथिंबो साग्लोबसारगोन। गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ। सांग्राङै सोलिनाया गोनां। कर्कट राशि बेराम आजारनिफ्राय रैखा मोनगोन। गोग्गो देहा मोनफिननो हागोन। गाहाम सान। सिंह राशि आखायाव रां रुफा जोबस्रांगोन। गावनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हानाय नङा। गोसोआव दुखु मोननांगोन। कन्या राशि गावनि आथिङाव गसंथानो हागोन। जिउआव लानाय थांखि सिमांफोरा जाफुंसारगोन। गोजोननि सान। तुला राशि देहा सावस्रिया गोग्लैसोनो हागौ। बेराम आजार जागोन। जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनाया गोनां। वृश्चिक राशि हारिनि गाहाम हाबा मावनायनि थाखाय बयजोंबो मान होजागोन। नखरनि सुबुंफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। धनु राशि गोसोआव गोथार सानस्रिया जायगा लागोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। गोसोआव गोजोन सान्थि मोनगोन। मकर राशि जेखि हाबा मावनो लाया मानो हेंथा नुजाथिगोन। मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा। गाज्रि सान। कुम्भ राशि गिदिर जाब्रबथाय जानो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। जेंना गोनां सान। मीन राशि गोसो थोलायनायनि बान्दोआ गोरासिन जागोन। गावनि जिउनि लोगोरिनि सायाव फोथायथिया बांसिनगोन। गोजोननि सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।